मोसौ बाहायके नौग्रगो जोंथ' वाग्रग जेरै नौ दङ बन दङ मोसौ दङ आबरनो बाहायके गाहामके गोबां सोराबनाय थैगाहैके जोंनि लस दङ जाहाथे थैया दै डक्टर उनाव बिथिनाव जों मारिनाय बाहायके जों वाग्रग नगरीके जोंनि लाबोनाय खति जाते उनिया दै आबरनो सिरदानि बायनाव पांडा ओ प्रोग्राम ओ ट्रेनिंग यागुलो उलो सर्टिफिकेट बो रिजनाय आ सर्टिफिकेट फुनोगो उलो बैंक रोगो जगला बैंक ओ नंगलुन सारगा के पोल्ट्री फार्म खाइनाय गोतारी बिगारी खाइनाय रिनानि सोया नहाय न लुन नागै जाय बायनाय उनके लुन बो सुयावनाय आमदा हेरो उन्दैनि सर्टिफिकेट दङ के बर साइबान नों ट्रेनिंग खाइजा दिनै एक्सपीरियंस दङ दिनै अभिज्ञता दङ के बो फार्म रखाय माने उलो राम सुइ माने आबहाय कायसा बर बोखाव फायनाय आबन बायनो ट्रेनिंग लोन मान फाना मान्या फाना ट्रेनिंग नांगौ ट्रेनिंग बिसोर साइबानाय जोंनि एक्सपार्ट जे डक्टर दंनाय बर साइ खानारनाय बाहायके जोंनि लाबोनो बाहायके खति एवनाय बो जराव बिथिरनाय तासिङाव जोंनि बरम गोनां एम साहेब खानाका खानारका बरम गोनां एम साहेब कमल कलुय बनिवर आगे डिपार्टमेंट दंमानि आं बनिवर डिपार्टमेंट से नाहरमानिया बोसोरे रहो आगे के आने डिपार्टमेंट के तय दंनाय सिबि ताबो के हागं दंनायबो मुसुक दांग्रो माने आबला आं बुजि मालिया बाइके मुसुक दांग्रो आगे दुले नको वाग्रो वाग बरी के वाग से लाने माते लागो जोंखाया बनो के केन्दा हिनो नरम दाबो हिसिदो ताइसावरो सालाय माने माला हिके बो बसामाया जारसे अमा हिकेर बो पारा रगो जे अमा हाय केन्दा तंनाय बर बरा आजै दं जोंनि सीएम साहेब जे पाराव एमाय कयक जना दंखौ जोंखौ वाग वाग बोरै बेसिम वाग बसासो फाले माननाय वाग जाला करेंगेबो वाग बोरै बसांगला वाग जाला दरकार के वाग जाला न आडर सिबि चारय जोंनि ल सिबि जंनाय एखौ वाग जाला न बो जों रिय बाहायके जों लाब खायनाय आबरबो जों मा सोरनाय सायमानानै दानाय वाग जाला बा मुसुक जाला तासे जोंनि एम साहेब साय खानारते मुसुक दाखमानि आवा हायरो खाय जों रां गाबायनानै जों आहायनो रिखा फाल लेखा उलो बसर नियागुलो हिसाब खाय निके ताइसे 5000 10000 लस हो एके रिता लाबा बाहायके जों मैक्सिमम लाबनाय आबरसे जों हिसाब बाखायनाय जोंनि एक्सपार्ट डक्टर दङ बरनो मासंनाय कयटा वाग रिनाय बुनि आदार बोसोरनाय सब समयनि आदार पाइजारा खाके पुसायग्ला आबनि बागै जों सरकारि बाबो किसा साइज खायनाय सरकार निबो वाग रग मुइतु रो बसाओ वाग रग मुया रो बसाओ अमायने कबाबा माने नेचारेल रिसोर्स जेन पाइना नाया जार इन न गाना गाना तंनाय आमरबो रिहि चारै वाग रग रिमानो तग्र तो इनके तो से आधार मारे नहीं इनके अमाय आधार न चुंबो साइतो ना इचनी बिसिंतै बाकी इचनी बरो नरना से रिमान नहीं बे सर्टिफिकेट माने यागुलो नरको सर्टिफिकेट बाय जे नॉर्थ ईस्टार्न स्मॉल फाइनेंस बैंक ने सिनि और ताबो सनाबजाना नाय तो और सिबिया त ग्रामीण बैंक कोऑपरेटिव बैंक यूको बैंक स्टेट बैंक माहरोबो सेल्फ हेल्प ग्रुप रो सनामय आ ग्रुप नि बिसिंत लोन नरक नाहरे मानो अमाय पिगारी फार्म पोल्ट्री अमाय नरक सलाम माननाय कक हिके सिजा उनानै दानाय बेंगल थांनाय सावबाय कक सानाय बाहायके बेंगल लोन साके बैंक मैनेजर नरनो लोन देनाय लोन ना हाका चाखा पाय के
তাই লুন সময় খাইজনাই নং কাহাম কে রিখাঙ্কাই আপনি ফালাই নুন বো সুই পাই মানাই বনি যাগুলো সম্পত্তি নি নিজে নে তুরনাই কেন সংসার দম খরচ খাই মানাই যে উইমেন এম্পাওয়ারমেন্ট তাবো sini borok maximum to para bising rogo buri roke wang sogo nogo mai mising songna ni sala roke kamai khaiti phene buri rogo kamai khaine ni lama dago